बैसागो माने खारनाय बारनाय रंजानाय मोसानाय बेबायदिनो दिनैनि भिडिअआवहाय आं ब्लगिंथ' खालामाखै नाथाय बैसागोनि मोननैसो मोसानाय रंजानाय फांसननि भिडिअ क्लिक खालामदोंमोन स' बेखौनो एसे इडिट खालामना होदों आं बे भिडिअआवहाय आरो नोंथांमोना जुदि खुगा मेथाइ खननायनि भिडिअ नायनो गोसो जायोब्ला बा जादोंब्ला कमेन्टआव आंनो खोन्था लिरनानै आं बिनिबो सेपारेट भिडिअ आपल'ड खालामगोन दिनैनि थाखाय बेनोल' स' फांसननि मोननैसो फुटेज दं बेखौनो नायनानै एन्जय खालामदो थेंक इउ बिनि उनावहाय आरो हाबानि भिडिअ फैगोन मोनसे हाबानि ब्लगिं टाइपनि भिडिअ